IPW बे संगठनखौ आंथ' दासो खोनादों। दाख्लै सासे आंनि लोगोआ दिन्थिदोंमोन बेबायदि बुंदों होननानै। आरो माला जन्म जानाय बहानि बिथांमोना जों रावबो मिथिया, निस्सय नोंथांमोनाबो मिथिया, आं खोनाफेराखै आरो आंथ' बेक्तिगत भाबे आंनो बिबान होबावनांगौ होननानै आं रावखौबो खावलायाखै आंनि थाखाय बुंनांगौ होननानै आरो बुंनायबो नङा आङो। जोंहा आफाद जोङो पार्टिनि जाय आफादगिरि आथिखालनि जाहा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जि मोजां हिदान्त लायो आं बेखौनो नाजावना लागोन आरो आं खावलायगोन आंनि थाखाय रावबो बिदि बिबान होनांगौ होननानै बुङाब्ला मोजां। खारन बेखौ जुदि बुङोब्ला हयथ' आंखौ सानगोन बे गाव सोरखौबा थिनदों नामा ओरैबायदि सानगोन आरो माने आं दिनैसिम खुनु दल संगठन बा बेक्तिखौ आं बिदि आंनि थाखाय बिबान बिनो थाखाय आं थिनाखै आरो बुंनायबो नङा आरो बियाबा मोजां आरो आंनि थाखाय। दा आं सानदों बे IPW बिथांमोनखौ आंथ' सिनाय मोनखाया। आं सानदों बिथांमोननि टेलिफन नाम्बारबो दङ होनना बुंदों। आं कन्टेक्ट खालामनो नाजागोन बिथांमोना मा थांखि दं, सोर बिथांमोना, माला दानाय संगठनखौ, मा जाहोन दं बिबान बिनायनि, ना माबा मोनसे षड़जन्त्र दं, बे गासैखौबो निस्सय इनकुवारि खालामनायनि प्रयजन दं। आरो प्रयजन जायोबाथ' आयेननिबो सहाय लानांगोन, नङा होमबा? आंखौ बिथांमोना बदनाम खालामनो नागिरदोंबो जानो हागौ ना। दा बेखायनो आं नायनो मा जायो।